Hello logofer, good morning to you logofer. Nonton थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि दुखुनांथाव रागा जोंथाव लोगोफोर आरो बोरैबा सानोबा मिनिथावथाव लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे माने अयथासार भिडिअ लानानै फैबावलायबाय माने दुखुनांथाव रागा जोंथाव बेफोरबायदि आरोना जोंनि बर'आव गोबां बेफोरबायदि जानाय आरोना बेफोरबायदि घटनाया मोनसे कमन नङा खनसेल' नङा खननैल' नङा बहुत बार जाबोनाय आरोना थ' लोगोफोर आं बेखायनो दिनै नोंथांमोननो माने फोरमायनो सानदों लोगोफोर जे आं मा मिथिदों बेखौ माने मा खोनादों मा नुदों बेखौसो आं दिनै माने नोंथांमोननो फोरमायनो सानदों आंना माबा मोनसे जे माबा मोनसे प्रब्लेमफोर मिस्टेकफोर जायोबा नोंथांमोना खमाबानो जाबाय लोगोफोर थ' आं नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ लाबोबाय आरोना आं जा मिथियो बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरसिगोन आरोना थ' लोगोफोर फार्स्ट अफ अल लोगोफोर नोंथांमोना बयबो थामनेलाव नायनानै बुजिखाबाय जे नैबे आदा एमजेनि प्रफाइल आरो बाजै प्रिटिनि माने प्रफाइलाव मा जागासिनो मा भाइरेल जागासिनो नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय मैया दाखालिनिफ्राय भाइरेल जागासिनो जे सानैबो दायो माने हौवा हिन्जाव ज' गैला माने बिथांमोना आलदा आलदा माने सेपारेट जानानै दङ आरोना हिन्जावा हिन्जावनि न'आव हौवाया हौवानि न'आव नै बेफोरबायदि जानानै दङ आरोना थ' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर हाबा जानानै बेफोरबायदि माने बेफोरबायदि जायोबा जोबोद दुखुनांथाव नंगौना नङा आरो जोंनि बर' हारियाव बेफोरो मोनसे कमन नङा जे गोबां मानसियानो बेफोरबायदि जाबोबाय आरो हाबा जानायनि सिगां बेफोरबायदिनो हिन्जावजों गुलै गुलै हाबा जानायनि उनावबो बेफोरबायदिनो मास मोनसे मास मोननै मास मोनथाम बोसोरसे बोसोरनै बेफोरबायदि जायो माने हिन्जावनि न'आव थायो आरो उनावहाय माने दावराव दावसि जायो आरोना बेफोरबायदि आं नोंनि न'आव थाला माला नै बेफोरबायदि आं बेफोरबायदि हिन्जावनि आथिं सायाव गादबनानै दोनजाग्रा नङा माया नै बेफोरबायदि दावराव फैयो आरो दावराव सोमजियो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना बयबो बेफोरखौ मिथिखायो जे बेयो मोनसे कमन आरोना जोंनि बर' हारियाव माने गोबां जाबोबाय बेयो खनसे नङा खननै नङा आरोना थ' बेखायनो लोगोफोरा नोंथांमोन दिनै माने फोरमायनो सानदों जे आंनि मिथिनाय मानिखौ जे आं नोंथांमोननो खोन्थाहरबाय आंनि नलेजखौ लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना मा मिथियो बिनि बेबायदिनि बागै थ' आं जोबोद दुखु मोनदों नैबे एफा अनलायनाय जे बाजै प्रिटि आरो आदा एमजे बिथांमोना भिडिअ खालामलायो मालायो ब्लग बानायो जोबोद मोजां मोजां भिडिअ बानायो जोङो नायो नङा नङा लोगोफोर नाथाय बिसोरनि सिङाव मा जादों मा जायाखै जों बेखौ मिथिया बिसोरनि गोसो सिङाव माबायदि मा जादों दुखु जादों ना खुसि जादों बेखौ जों मिथिया बिसोरो भिडिअल' बानाय जों बिसोरखौ नायनायावलाय जोङो नुयो मोजां थ' बेखायनो जोंबो मोजां सानो आरोना नाथाय बिसोरनि सिङावदि मा जानानै दं जों बेखौ मिथिया बेफोर गावबा गावनि न'खरनि फेमिलि माबा मेटार्स नङा नङा लोगोफोर थ' बेखायनो जों बेफोरखौ माने मालायखौ बखिलाबायनानैबो जोङो लाब गैया बेफोरो जाखायोखा आरो बेफोरखौ बुजिनांगौआ गावसोर सानैनि गेजेराव जों बेखौ जेबो खालामनो हाया बिसोरो हौवा हिन्जाव बुलालायो ना डाइभर्स जालायो ना मा जालायो बेफोरो गावसिनि आरोना जों बेखौ माने आखाइ होनानै जेबो लाब गैया बिसोरनि सिङाव हाबसननानै जेबो लाब गैया आरोना थ' बेखायनो आं दिनै माने जोबोद दुखुजों भिडिअ बानायनो गोनां जादों लोगोफोर एफा फेमास इउटुबार जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां फेमास जाफुनाय ना गोबां माने फेमास जाफुंनाय बियो जौगालांगासिनो दङ बिथाङा नाथाय दिनै मानो बेफोरबायदि जादों आदा एमजेनिफ्राय नायोबाबो मोनसे साननांगौ आरो बाजैनिफ्राय नायोबाबो गोबां साननांगौ दङ नंगौना नङा लोगोफोर गोबां साननांगौ बाथ्रा दङ आरोना बेफोरखौ साननानै नायोबा माने बेराफारसे आदा एमजेना साख्रि गैया बेराफारसे बाजैना साख्रि दङ बिसोरनि न'खरावबा मा जादों नंगौना नङा लोगोफोर थ' बेफोरखौ बुंनो हाला आरोना खिबा जानाया माने फिसायखौ खामायनिबो माबा माबि बुङो रायो बेफोरबायदिबो जानो हागौसो दे लोगोफोर खिन्थु आं बुङाखै डाइरेक्ट बुङाखै आरो एनिथिं एमजे बिथाङाबो माने आदा एमजे बिथाङाबो जे हिन्जावखौ बेफोरबायदि साख्रि गोनांखा माखा होननानै माने आं बेजों माने रुजुनो हानाय नङा मानो हानाय नङा बिनि आथिं सिङाव थानो हानाय नङा नै बेफोरबायदि सानोबो जानो हागौ थ' आं हागौसो होनदों दे जानो हागौसो होनदों लोगोफोर जाथारदों नङा थ' नोंथांमोना गाज्रि साननो नाङा लोगोफोर थ' आं जास्ट साननानै बुंदों आरोना थ' आं बेफोरबायदि सानदों आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर आंनि बुंनाया राइट बा राइट नोंथांमोना कमेन्ट खालामो लोगोफोर आरो रं बा रं नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना थ' बेखायनो आं दिनै माने नोंथांमोननियाव बेफोरबायदि नोंथांमोननि जे संसार जानायफ्राव बेफोरबायदि जाजादों उनफोराव नोंथांमोना हाबा जायोबा बेफोरबायदि जाजादों उनाव नैबेखौ सानना नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना गाज्रि मोननाङा लोगोफोर मानो होननानै बुङोबा गोबां जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फोरा हाबा जालाबायनानै बेफोरबायदि जाबाय आरो उन्दै उन्दै गथ'नि खोथा नङा बियो माने उन्दै गेदेरनि खोथा नङा खिन्थु आं बुंनोसै दे माने गोबां हाबा जानानै बेफोरबायदिनो जाबोबाय माबोबाय नाथाय मिलायफिननांगौ नंगौना नङा थ' बेनो आरोना जानाया मानो जाया बयबो जाखायो माने गोबां मानसियानो बेफोरबायदि जायो जे हाबा जाखांनायनि उनाव बेफोरबायदिनो हिन्जावनि न'आव थाहैयो न'आवबो रावबो गैया बिमा बिफा गैया सोरबा बायदिया बेफोरबायदि मानसिया माने गावनि हिन्जावनि न'आव थाहैयो गावनि हिन्जावनि न'आव सेटेल जायो थ' उनाव माबा मोनसे दावराव फिसा दावराव जानानै माने गिदिरानो जा फिसायानो जा आरोना माबा मोनसे दावरावफोर जानानै बेफोरबायदिनो माने गावलायलायो हौवा हिन्जाव हौवाया हौवानि न'आव थाङो आलदा
हिन्जावा हिन्जावनि न'आव थाङो नै बेफोरबायदि जायो आरोना गोबां जाबोबाय आरोना बेफोरबायदि थ' खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै बार जाबोबाय आरोना हाजार बार जाबोबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ माने खावलायहरो लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि दाजाथों आरो उनफोराव बेफोरबायदि दाजालांथों नै बेखौ सानो आरोना बेखौ आं होबथानो थाखाय नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायनाय जादों आरोना नोंथांमोना अननानै नै बेफोरबायदि माने गोरोन्थिखौ दा माव लोगोफोर अननानै हौवा हिन्जाव मेलायलायनो था जोंनि बर'जों बर' गावनि हारिखौ सिनायनानै ला अननानै माने आरो बर' हारिल' नङा नोंथाङा जायखिजाया हिन्जावखौनो लाबा मानो माने जायखिजाया जाथिखौनो लाबा मानो नोंथाङा मोजाङै मोजां संसार जाबानो जाबाय आरोना नोंनि खुसिया नोंथांनियावसो थागोन आरोना नोंथांनि खुसिया सोरनिबायाव थाया आरोना माने सोरबा सासेया नोंथांनि खुसिखौ सेनानैबो लांनो हाया नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर नोंथांमोना बयबो बुजिखायो लोगोफोर दिनै आं माने जोबोद दुखुजों माने भिडिअखौ बानायबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माने नायनानै मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट खालाम लोगोफोर जुदि आंनि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय माने इम्परटेन्ट जादोंबा माने मोनसे गोनांथि जादोंबा माने नोंथांमोना कमेन्ट खालामो आरो जे भिडिअआ मोजां जादों होननानै माने लोगोफोर बेफोरबायदि कमेन्ट खालामो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आइफोर आफाफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हामबायसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आं बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो माने खावलायहरनाय जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि जानायनिफ्राय गोजानाव दोन जोंनि बर' हारिनि गेजेराव आरोना थ' आं जोबोद दुखु मोनो आरोना थ' बेखायनो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बेफोरबायदिनो भिडिअ मोजां मोजां लाबोबाय थागोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरोना थ' थेंक इउ स' माच आरो गोसोबायदि शेयार खालाम आरोना हागौमानि शेयार खालामना हो गावसिना हो थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन